गिबियावनो नोंथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आङो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय, नोंथांमोनहा नायलांदो अननानै जोबजासिम। नै दावलायबाय जोङो थांनोसैलाय थांनो आवगायलायखो बागानबारियाव बेरायनोसैलाय बागानपारायाव। माबेजों थांगोन? ओरै बिथिंसो फ्रायजों नङा आंलाय बिथिंसो नङा। क'क्राझार टाउना ओरैबायदि भिर जाग्रा जाखाबायबो। दिनै माना रबिबार ना, ओंखायनोसो बांसिन भिर जादों। फिसाफोरखौ लालांनांनाय लाइन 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 फारि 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 हिसाब गैया, बिसोरनो लाजोबो जायगाखौ। ओमफ्राय लोगोफोर बेसेबां टट' गारि दङ क'क्राझाराव एभेलेबेल, बा हिसाब गैयै। हनुमान बेजों साइन्स कलेज थांबाय। थालिरफ्रा नै क'क्राझार टाउनखौ दिनैसो बाजारा बाहाय मोजां मोनबावोसोथ' सानथिफुरावसो। शान्तिनगर बाजार दासो मोनदों आरोखि आङो। जों दा थांगोन बांलाबारि। बे सानसेनाव गय मजा बिराद मोनामो। नै सोरबा सोरबा हमथाजादोंगोनलै, हमथाजादों मेरलाथार माथो हमथाग्राफ्रा। ओइ सानखौ जि मोजां नुहुरबावदोंना, हमथादोंना बिरादनो मानसिफ्रा। नै बे बरियालाय न'आ बेबादि लुनो हाबानो जाबाय आं। सान दोमैलुलु बरिया नुखादों। बिदि गोजोन गोजोनसो बेरायनो मोजां मोनथारोबो। ना मोनामखो गेसाव आरो गेटफोर नालि मोनामदों। गौरां ब्रिज मोनबाय, गौरां ब्रिज। गौरां ब्रिज बिराद बेरायखादों मानसिफ्रा। थांगासिनो जों दा बांलाबारि गौरां ब्रिज बारबाय। सासेबो जि भिडिअ खालामगासिनो थादों मालाय। हिनजावफ्रानो बिराद मोजां साइकेल सालायबावो बरियानो मालाय। बेरायहैनांगौलै साहा बागान फेक्ट'रियाव मालाबा हाबनानै बेरायनांगौ। बबेयाव बेरायनांगौ बेरायफैलायबायनो जोङो। बा भिडिअ लाग्राफ्रा साहा बागानानो कमला बागान बादि जाबाय। मोजां नुथारोबो ना। बेरायलाबायफैबाय बेलासिनि टाइम लानानै। बाय भिडिअ बानायग्राया जोंना भिडिअ मेकारा बि भइस जाबाय बेबो, सेकेन्ड बि भइस। दाथ' अखा मोफ्लामनो माबाखोब्रा बिराद मोजां नुखायो। कमला बागान बादि जाबाय, कमला बागान। जोंग्राया थाबथाबावबाय आंना, थाबथाबाय जोंग्राया थाबथाबाय। रावबो गैला ओमफ्राय जों बेरायफैलाबायबावबाय। खोरोमथों बिथिं थांफिननांगौ। दहायसो फैनांगौमोन ना जों। बेरायफैदों साहा बागानाव बेरायफैदों।
गोदान साहा बागानाव नोंथांमोनहाबो गरम दिनाव मोजां नङाबा मोले जाबाय मोले जाबाय बल गेलेगासिनो दङ गामिनि मानसिफोर ओमफ्राय जों दाबो मोना आरो बोरमाया हनै लामायाव मानोबा थाथ'बाय थायो माने फिसा होमबा गामिफोर माबा फिसा अखाथार नामा ओमफ्राय मोनालायबाय जों दासिमबो मोनफैबाय जों एबार जोंनालाय जों हांसो दं जौ लोङो नामा नै माबा मोनसे जिनिस लांना फैदों जों बेखौ लानानै थांसै एबार ओइ अखा मोफ्लामदोंहाय नों लादो औ बिदै माबाथ'बायना प्लास्टिक दंबावो नामा प्लास्टिक मोनसे माबाव जागोनदां औ होमबाबो बे मोनसेयाव लाबा आराम जागोनदां बाना जासिगोनलायदां फैद' थाथ' होमबा दे औ ओंखारफिनबाय जोंबो दा बेखौ लानानै थांसै खोमसिबो जाबाय दोनथ'नोसै बावनो होमबालाय आंबो भिडिअखौ ना बाय बाय